Guys, hello India, ang da dong Samdruptse, Sikkim guys. Nei hamni sibeaw guys. Nोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो guys? Samdruptse Sikkim. बायदिसिना मोनजायो आरोखि जाग्रा बुस्थु दे Samdruptse. हाबनोसै. वाव. नै बरफ. सासेयाव बेसेबां? सासेयाव बेसेबां? 50-50. Kapai? 300 ले 7 आदमी 5 आदमी कितना? जी 50-50 ना? हाँ 750 Samdruptse siapa habla 50 taga lahir kasih tiket ada guys besok lagi nोंथांमोना फैब्ला मिथिखादो आरो ना मा होनो आंगासिनो guys नायबाय था वाव मालाय हिर' नै जोंना बड'लेण्डनि हिर'आ सिनाय लालायनो लांबाय थादों guys नायलांबाय था Samdruptse Sikkim guys गस्लाजों फैजाया बेयाव गुदुं जि गाननांगोन आं कन्ट्रलसो फैदों मिथिबाय गाइस आरो मास्क गाननांगोन सिक्किमाव फैबा आं खुलिना लाखिदों गाइस Samdruptse Sikkim गाइस अलरेडि मास्क गाननांगोन बेनि उनाव गुदुं सिरै आं बुंखादों गाइस नोंथांमोनखौ बोथोरा बिराद थान्दा नै गोजांगासिनो फैबा गाइस वाव नै मोनसिगोन गाइस थांगासिनो दं गाइस नायलांबाय था मोनबाय Samdruptse Sikkim नायदो guys wow नोंसोरनो देखायलांगासिनो दङ नायबाय था नै ना बिबार guys नाय wow नै जोंना बड'लेण्डनि हिर'आ जिरायना दं नोंबाय नामा guys देखायगासिनो आं Nala Samdruptse Sikkim guys nah people nah hello mata guys ang zonta खुलिबाय दे guys zonta खुलिनांगौ guys zonta खुलिनांगौ नै दोनग्रा zonta नै guys खुलिनानै थामाखा देखायनोसै नामा रायजो नोंथांमोना चलो होबाय नै zonta गाननो मोना दे guys गोसोआव लाखि नै guys नै nice wow नुबायना guys Samdruptse Sikkim guys नायनाला मोजाङै ओरैहाय नाय बेखौ wow guys नाय नाय guys नाय नायबाय थादोंना guys नोंथांमोना आं बार बुंदों Samdruptse Sikkim guys Sikkim tingzai naik guys सिङाव फैदो guys नोंथांमोन सिङाव देखायगासिनो ना guys बेवहाय माने
ओरै माने गिदिंनो हायोब्ला नोंनि गोसो बायदि आरो बोर मोनो साननाय जाफुङो बेखायनो आं गाइस 10 बार गिदिंदो दे गाइस नायलांबाय था गाइस Sampai guys, Khulumbai. Ani juga orai senjata guys. Thank you. Wow, naik guys देखो, naik betul. Ada masih view guys, naik. Wow, berat semua guys. Pinagan yang tang nasi kimau, nama nego guys. Naik guys, naik. Wow, saya semua guys. Dalam mata guys. Guys, tahay ang tangnisay namanya guys. Hello guys, tangnisay. Tata, bye bye guys. Guys, subscribe kam namanya guys. Videokhwo mwndwngbra namanya guys. Jangan guys. Bye bye, tata. Tangnisay guys.